आखलानो गाज्रि प्रमद बर'ना मणिपुराव दावराव जादोंमोन कुकिजों मैथैफोरजों न' सावलायदों नङा होमबा रायट जाबाय जानाय समाव मा खालामबाय अमित शाहया बे प्रमद बर'आसो सान्थि लाबोनायनि अभिगथा दङ गथिखे बेनो दायित्व होनांगौ होननानै मणिपुराव सान्थि लाबोनो थाखाय प्रमद बर'नो दायित्व होबाय गुवाहाटी एयारपर्टआव मोनसे एर'प्लेन दोनबाय फुङाव थाङो मोनायाव फैयो फुङाव थाङो मोनायाव फैयो प्रमद बर'आ दा बे दायित्वखौ होनांगौमोन हिमन्तनो दायित्व होबाय प्रमद बर'नो दाना हिमन्तआ मेगन साबाय बेथ' माथो आंनिफ्रायसो दावखोसिनबाय लासैनो बेखौसो देनां चिफ मिनिस्टार खालामहैसिगोन नामा बेबायदि मोनसे गिनाय फैबाय बेनाव हेमन्तनाव दाना 3 नाम्बार मा जाबाय दिल्लीयाव थांनानै भारत सरकारखौ कनभिन्स खालामनानै प्रमद बर'आ बड'फानि नामै मोनसे मुसुखा गायसनहोबाय दिल्लीयाव गावसिनि एसामिस लिडारफोरनि नामैनो लामा गैया किन्तु प्रमद बर'आ दिल्लीयाव मोनसे लामाखौ बड'फानि नामै दोनहोबाय जायनि थाखाय बे सानबाय हारसाफोरनि नामैनो गैया बोरै बर' लिडारनि नामैसो दोनखो बियो दाना आसाम सरकारखौ नारसिनथारनानै बड'फानि जोनोम सान 31 मार्चखौहाय फरायसा सान होननानै फोसावहोबाय सारा आसामावनो बिटिआरल' नङा जाय बड'फाखौ गोदो बिसोरो उग्रपन्थीसो होनदोंमोन जाखाय होनदोंमोन नङा होमबा एसामिसखौ मेगन साग्रा होनना बुंदोंमोन दाना बे बड'फाखौनो बिसोरो बिबार माला होनानै फुजिनांबाय 31 मार्चआव दाखालि फरायसा सानखालि सारा आसामाव जाजोब्बाय नालाय जोंनि बिटिसि बिटिआरआवल' नङा बेखौबो बिराद रागा जोंबाय हिमन्तआ आरो मोनसे खालामबावबाय बिटिआर सुक्तिनि दारै जोङो गोदो आन्दलनखौ बर'फ्रा आसामनि बर'फोर बेंगलनि बर'फोर अरुणाचलनि बर'फोर नागालेण्डनि बर'फोर बयबो खालामदों सोरबा राजा लामा होबथा फैयाखैबा नागालेण्डनि मानसिफ्रा बिएनसिफोरखौ दोनखोमादों एनडिपिफोरखौ दोनखोमादों ओंखाम जाहोदों अरुणाचलावबो दोनखोमादों सिबायफोर जोंनि बर'फ्रा बेंगलाव थांनानै थाखोमाहैदों बेंगलनि मानसिफ्रा जोंजों आन्दलन खालामफैदों बर'फ्रा किन्तु बिटिसि सुक्ति जाखांनानै बे आन्दलननि फिथाइखौ जों 4 जिल्लानाल' जाबाय क'क्राझार चिरां बाक्सा आरो उदालगुरि 4 जिल्लानाल' मोनजाबाय लखिमपुरनि बर'फ्रा गवालपारानि बर'फ्रा जोंखौ बिराद सावैबाय रायबाय दे नोंसोर क'क्राझारनि बर'फ्राल' जादो जोंबो गोदो थैबाय पुलिसजों हमजाबाय खस्थ' मोनबाय किन्तु दाना आन्दलननि फिथाइखौ नोंसोरल' जाबाय क'क्राझारनाल' होननानै जोंखौ सावैयोमोन थांबानो रायोमोन जोंखौ लखिमपुर धेमाजियाव दा बिटिआर सुक्तिनि दारै जोंना आसामाव 2 काउन्सिल जाबाय मोनसे बिटिआर गुबुन मोनसेया बिकेडब्लिउएसि दा जोंखौ रायनो हाला बिटिआरना बिटिआरनिबो जाबाय बिटिआरनि बायजोना बिकेडब्लिउएसिआव मोनजाबाय बर'फ्रा बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दा जोंखौ रायबा जों होनो नोंसिना नोंसिनिखौ जादोंब्रा फाग्लाफोर जोंखौ माने हिसाब हरनांगौ जाखो होनना रायजो होननो हाला सिरिथारसै बिटिआरनि बाहेरानाबो गावसोरजों गावसोरसो दावराव फाग्लाफ्रा सिट सोलायनाय माबा सोलायनायनि किन्तु जोंजों दावराव गैथ'ला नङा होमबा अखा दा होननो हाला दा बेखौबो हिमन्तआ जा हिंसाबाय ओंखायनो मा खालामबाय डिसेम्बराव जानांगौ इलेक्सनखौ सयज' हाथारला सेप्तेम्बरावनो खालामना होबाय मोनसे सरकारा बोसोरबा थायो जोंनि सरकारा 2020नि डिसेम्बराव दादों डिसेम्बरनिफ्राय 2025नि डिसेम्बरसिम थानांगौमोन किन्तु इलेक्सना 22 तारिख सेप्तेम्बरावनो जाना होबाय 22 तारिख सेप्तेम्बरनि मास मोनसे सिगां आगस्टआवनो कड अफ कन्डाक्ट फोसावबाय होमबा मास मोनबा सिगांनो प्रमद बर'खौ बोखारथारनायनि मोनसे षड़यन्त्र खालामबाय जयन्त मल्ल बर'आ फैबाय जयन्त मल्ल बर'आबो थिनहरनानै बै बाथौ खेराइ रिजर्टआव हाग्रामानो 250 कोटि थाखा होफैबाय गैलामोन नांगाला होनलां गोथां जाजोब्बायमोन रावबो गैला खाम्फाबो गैला चन्दनबो गैला राजीव बांगालबो गैला हितेशबो गैला रावबो गैला हाग्रामाजों जितु मा खालामबाय हिमन्त बिश्व शर्माया अक्सिजेन हरनानै हाग्रामाखौ दावखोहोफिनबाय ओजों बिसोर बांगाल जायखौ बुंहैबाय जे इउपिपिएलनो होनाय माने बिजेपिनो होनाय आरो ओरै बर'फोरनि जायगायाव मा होनफैबाय बे इउपिपिएलआ बांगालफोरनो हाखौ फानजोब्बाय मस्जिदाव हा होबाय माद्रासायाव हा होबाय होननानै जोङो बिराद रायफैबाय सिक्स सिडुलखौ फानबाय 16था डिपार्टमेन्ट दानबाय माबा माबि होनला फैबाय नङा होमबा बै माबायाव पर्बत जरायाव आदानि कम्पानिनो हा फानबाय होनलाबायबाय गावस्रा जे रामदेबनो 1000 बिगा हगारदों
बिपिएफआ चिराङाव हगारदों, क'क्राझाराव हगारदों, भैरबकुन्द'आव हगारदों 5,000 बिगा हगारबाय रामदेवनो। सासेबो साख्रि मोनाखै बे रामदेवनाव पतंजलियाव। मा मोनदों सोर साख्रि मोनदों? बिसोर हाखौल' लाबाय, मोसौ फिसिबाय, गाइखेरखौबो फानबाय, घिबो फानबाय, खालि लाबखौल' लांगासिनो दं। खिन्थु नैबे आदानियाव 30,000 कौटि फैगौमोन नालाय गैयाबाबो 10,000 बर'फ्रा साख्रि मोनगौमोन। 10,000। दा बे कम्पानिखौ होखारहरनानै जोंहा सेस, दा साख्रि मोनला जों सेस खालामबाय। बे कम्पानिया सालाकाथियाव दं। सालाकाथियाव जे कम्पानि दं एनटिपिसि, एखे बे आदानियाव जागौमोन। सालाकाथिया कत डेभेलप जाबाय एनटिपिसि फैनानै। नैबे बासबारियाबो बिराद डेभेलप जागौमोन, जोंहा गसाइगावआ बिराद डेभेलप जागौमोन, खाथिमोन नालाय जोंहा। बे आरो दा आं दहाय बुंदोंमोन बेहाय मा खालामबाय जोंथ' 1 नम्बर 2 नम्बरखौ होबाय गरिबखौ बासि बासि। दाना नांगोल ना मा बुद्धिया बिसिना होनाय गैया, खालि दाननाय बिसिना होनाय नङा। मा फाग्ला गरिब मानसिया रावबो पार्टि थायालै। थांनाय इलेक्सनाव सोरनोबा होदों, एबार होदों ट्रेक्टरनो होगोन, नङा होमबा? गरिब मानसिया सोलाय सोलाय होबाय थायो, खुनु पार्मानेन्ट पार्टि थाया गरिबना। गरिबनिखौ दाननानै नोङो मा नोंनि सिपिनिफ्राय थांदों नामा बे अरुण'दय मेम्बारनि सिपिनि नामा बेथ' सरकारनि थाखासोना। जा दङ जायनो गैया होबावना नोंसोर दाबल हो, ट्रिपल हो, होनानै नोंसिनि खालामना लाबानो जाबाय। मा दाननायल'। दा दाननायखाय बयबो गाज्रि मोनजोब्बाय। दाखालि बे सेरफांगुरि नाराबारियाव आं थांदों मिटिं खालामनो। एकदम 80-85 बोसोरनि बैसोनि बुरिया आंखौ फैनानै गाबफैबाय, आफा आंनि अरुण'दयखौ दानना होबाय। सासेल' नङा दै, 4-5 बुरि गंजोबनाय। गाबनो ओंखारलायलायबाय आं, मानो सिबायफोरनिखौ दानना होखो? 1250 मोनोमोन, एसे खरस जानो मोजांमोन होननानै जि गाबबायलै बुरिया। आंनि फेसबुकआव नुगोन, नोंसोर नायबानो जाबाय।